खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो गाहामैनो दङ दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे आरो गाहायथार आयदा लानानै फैदों बेनो जादों बिमानि गाइखेरखौ बारायहोनो थाखाय जोङो मा हाबा मावनांगोन बा बेबायदि मा जानाय बेसाद जायोब्ला जों बिमानि गाइखेरखौ जोङो बारायहोनो हागोन बिनि सायाव मानोना जेब्ला गोदान बिमा जायो अब्ला ओरैबायदि माखासे जोंहा जेंना जायो प्रब्लेम जायो सोरबानिया गथ' जोनोम जाजेननायनिफ्रायनो गाइखेरा जोबोद खम ओंखारो बा सोरनियाबा सिगाङाव मोजां ओंखारो नाथाय मास मोननै मोनथामनि उनावहाय बियो खमिलाङो खम जालाङो बेफोरनि सायाव जों गोबां जेंना जायो गथ'नो जों मा दौनो मानोना जोङो सासे गथ'नो 6 दानहालागै 6 मासहालागै जोङो जेबो बुस्थु दौनो मोना दैबो दौनो मोना खालि जों बिमानि गाइखेरल' दौनांगोन बिमानि गाइखेर जानानैनो बिसोरो लोमजाया साजाया बेमार आजाराव सौसिनो हानाय बिसोरो स्ट्रं जायो गोहो जायो बेखायनो जोङो जेबो दौवालासिनो गथ'नो 6 दानहालागै जोङो बिमानि गाइखेर दौनायानो मोजां होननानै जोङो सानो आरो दौनो नांगौ बेनि उनावसो जुदि माबा मोनसे प्रब्लेम देहायारि जेंनानि थाखाय माबा मोनसे बिमाया बायदिसिना बेमार आजारनि थाखाय माबाफोर मुलि जानांदों बायदिसिना ट्रिटमेन्ट खालामनांदों अब्लासो जोङो बा बायदिसिना जेंना माबा मोनसे जेंना जाथारनायनि थाखायसो जोङो बिमानि गाइखेरखौ दौनो हाथाराब्लासो जोङो फर्मुला मिल्क दौनांगोन बेनि अनगायै जोङो मोसौनि गाइखेर दौनायखौबो जोङो 6 दानहालागै 6 मासहालागै जोङो बेखौबो जोङो दौनो मोना बेबो गथ'नि देहानि थाखाय माबा मोनसे गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ दा ओरैबायदि जेंना जायो गोदान गथ'आ जोनोम जायोब्ला जोङो सोरनियाबा गाइखेरा ओंखारियाव जोङो बायदिसिना टेनसन जायो गथ'आ गाबोब्ला मा खालामनानै जों गथ'खौ उदै बुंहोनो मा खालामनानै जोङो गथ'नि गाबनायखौ सिरि जाहोनो बेबायदि साननायाव जों गोबां दुखु खस्थ' जायो जों बिमाफोराबो बिफाफोरा न'खरनि मानसिफोरा अब्लाना जोङो फर्मुला मिल्क बा बथलजों गाइखेर दौनो जोङो मानो जागायजेनो अब्ला जेब्ला गाइखेरजों गथ'आ बथल गाइखेरजों गाइखेर लोङो बथलजों अब्लाना गथ'आ जोबोर गुरै जायो गाइखेरनि जा निप्पल दङ बियो बथलनि बे जोबोद गुरै जायो अब्ला बे गुरैखौ सोबदावनानै गथ'आ बिमानिखौ एसे गोरा सोबनो गोनां जानायखाय बिमानिखौ सोबहैया जायो बा बथलजों सोबनाय समाव जोबोद बुरजा बेयो सोबनो मोननायखाय बिमानियाव गाइखेरा जुदि ओंखारबाङा जायोब्ला गथ'आ जानो नागिरा बेनिफ्राय जायैनो बेबायदि हुदा जालांनानै जोबनाय माने जेसेनो देरो एसेनो गथ'आ बिमानि गाइखेरखौ बियो नागारलांनाय जायो बा 6 दान जानायनि सिगाङावनो नागारलांनाय जायो बेनि थाखायनो जोङो गोबां खस्थ' मोननांगौ जायो गथ'आ गोबां बेमार आजारजों मोगा मोगि जानो गोनां जायो बायदिसिना बिमानि गाइखेराव मोननाय खिनिखौ बियो लेक्ट'जेन जानानै बा माबा मोनसे फर्मुला मिल्क जानानै मोनहैया बेनि थाखायनो गोबां जेंना जायो दा बेफोरखौ नोजोर होनानैनो मानो होनोबा बे जेंनाया आंनियावबो जादोंमोन जेब्ला आङो गथ'नो गाइखेर साप्लाइया खम जानायनि थाखाय जोङो फर्मुला मिल्क होनो जोङो जागायजेनदोंमोन जायनि थाखाय बियो फर्मुला मिल्क जानानै बथलजों गाइखेर जानानै बियो बिमानि गाइखेरखौ 6 दान जानायनि सिगाङावनो नागारदों बेनि गेजेरावनो आं गोबां बिनि सायाव नायबिजिरदों गुबुनफोरनाव सोंदों डक्टरजों रायलायदों बायदिसिना जों बेफोर जेंनानि सोमोन्दै बिनिफ्राय आङो बेफोर एक्सपिरियेन्सखौ मोनदों जायनि थाखाय आं नोंथांमोनजों सावरायनो लुबैदों जाहाथे आं जानाय बायदि बा सोरबा सासेया जानाय बायदि नोंथांमोनहा जाया बिनि सायाव साबधान जायो आरो गावनि बिमानि गाइखेरानो गथ'नि थाखाय मोजांसिन होननानै बिमानि गाइखेरखौनो गथ'आ उदै बुंजासे मोनजानाय बायदि माबोरै जोङो बिमानि गाइखेरखौ बारायहोनो हागोन बिनि गेजेराव मोननै मोनथामसो नोंथांमोननि गेजेराव आं माखासे जानायनि सायाव बा लोंनायनि सायाव आरो जोथोननि सायाव माखासे खोथा बुंनो लुबैदों नोंथांमोननि गेजेराव आं बेखौ लानानै फैदों मानो होनोबा बियो जोबोर गोनांथार बेनो जादों नाम्बार 1 जेसेबां हायो जोङो बिमाफोरा गाइखेर लोंनांगौ जेसेबां हायो गाइखेर लों सानसेयाव गिलास 2 गिलास 3 जुदि नों गाइखेर गोजा लोंनो हायाब्ला गाइखेर नोङो घिर बानायनानै जा गाइखेरनि नाथाय गाइखेरखौ नों लोंनांगोन गथ'नि गाइखेर साप्लाइनि थाखाय नोङो मोसौनि गाइखेर लोंनांगोन नोङो बिनिफ्राय नाम्बार 2 दङ जोंहा दै जेसेबां हायो बिमाया दै लोंथारनांगोन मानो होनोबा बिमानि गाइखेराव जेसेबां दैनि गोनांथि जायो बे बिमाया लोंनायनिफ्रायनो फैगोन मानोना गथ'नो उन्दै समाव जोङो 6 माससिमहालागै जोङो गथ'नो दैबो दौनो मोना मानि थाखाय गाइखेरावनो जोंहा 70 to 90% जोंहा गाइखेराव दै थाखायो बिनि थाखायनो डक्टरफोरा जोंखौ बादा होयो जे गथ'नो 6 माससिमहालागै जोङो गथ'नो
दै दौनो नाङा 6 मासनि उनावब्ला जोङो बेजोंनो मा गोरा बुस्थु जाहोनो जेब्ला जोङो जागायजेनो अब्ला बे गोरा बुस्थुखौ जोङो जाहोयोब्ला गथ'नो जों दै दौनो गोनां जायो बिनि थाखाय जों 6 मासनि उनाव जों दै दौनो हायो नाथाय जोङो 6 मासहालागै जों गथ'नो दैबो दौनो मोना होननानै डक्टरफोरा जोंखौ बादा होयो बिनि थाखायनो दै दौनाय गथ'आ गोरो खायसेया गोरनायखौ नुनानै दै आरि दौवो नाथाय गाइखेरनि सोलायै दै दौनायखौ जोङो नागारनानै गथ'आ जुदि गोरोब्ला गाइखेर दौनायखौ जोङो बाहायनांगोन मानो होनोबा गाइखेरावनो जोंहा 70 to 90% दै थाखायो बिमानि गाइखेराव बे जाहैबाय मोननै थांबाय नाम्बार 1 आव गाइखेर लोंनांगौ बिमाया नाम्बार 2 आव दै लोंनांगौ बिनि उनाव नाम्बार 3 आव दङ जोंहा जिराया जोंनि थाखाय जोबोद मोजां गाइखेर बिमानि गाइखेर बारायहोनायनि थाखाय जिराया जोबोद मोजां जिराखौ ओरैनो ओंखाम जाखांनानैबो जानो हायो दैयाव सोमनानै हरसे दोननानै अखानायै फुङाव बेखौ लोंनो हायो दैखौ जिरा गुन्दै खालामनानै बेखौ जों गाइखेरजों लोंनो हायो जेरैखि गोसो जायो जा जिराखौ जा ओंखामाव ओंख्रियाव हो बायदिसिना ओंख्रिफोराव जिरा होनानै संनानै जा बेयो जिराया जोंनि थाखाय जोंनि बिमाफोरनि थाखाय गाइखेर साप्लायाव जोबोद जोंनो मा होनो मदद होयो जिरा फिसा दं जिरा गिदिर दङ बेखौ बाहाय जानायाव बाहाय नों ओरैनोबाबो जानो हायो गोसो जानानै जों गय जायो ओंखाम जाखांनायनि उनाव बेखौ गय जानायखौ जोङो दोनथ'नानै जोङो जिरा जानाय हुदा खालाम बेबायदि बेनिफ्राय जोङो सामब्राम गुफुराबो जोंनो गथ'फोरनि गाइखेर साप्लाय खालामनायाव बिमाफोरनि गाइखेर साप्लाय खालामनायाव सामब्राम गुफुराबो जोंनो जोबोद मदद होयो सामब्राम गुफुरखौ खायसे मोनामजानो हाया नाथाय सामब्राम गुफुरा जोंनि थाखाय जोबोद मोजां जायो बिनि थाखाय गरसे गरनैबाबो जोङो ओंख्रियाव सामब्राम गुफुर होनानै जानायखौ जोङो हुदा खालाम जेब्ला गथ'नो गाइखेर दौनाय सम गाइखेर दौबाय थादों बै समाव बेनिफ्राय जोङो मैथ्रु गोथाङा जोबोद जोंनि थाखाय गाइखेर साप्लाय खालामनायाव मैथ्रु गोथाङा जोबोद हेफाजाब होयो बेखौ मैथ्रु गोथांखौ जाथार नाथाय सोरबा बुङो मैथ्रुआ गोबाबखाय गाइखेरा गोथाव जाया होननानै गथ'आ जाबांनो नागिरा होननानै माखासेसिम बे बाथ्रायाबो सैथो नाथाय गाइखेरा गोथाव जायोना जाया बेनि सायाव आंहा एसेबां माने गियान गैया नाथाय गाइखेर बारायहोनायाव मैथ्रु गोथाङा जोंनि थाखाय जोबोद मोजांथार जेसे हायो एसे गाइखेर दौनाय समाव मैथ्रु गोथांखौ जा बेनिफ्राय मोनसे आरोबाव जोबोद मोजां मैगं जोंहा बे जादों सजनाखौ मिन्थिगौ ना सजनाखौ दालिफोराव होनानै जायो फिथाइखौ बिलाइ रिजि बिनि बिलाइखौ जोङो जा मैद्रु संनानै ओंख्रि संनानै बिनि बिलाइखौ जा बेबो जोंनो गाइखेर साप्लाय खालामनायाव जोबोद मदद होयो बेखिनिया जाबाय जोङो जानाय लोंनायनि सायाव जोङो जोथोन लानाय आरो जोबथारनायाव मोनसे दंबावो जायखौ जोंनि गामियाव थानाय माने गिदिर गोलावफोरा जोंनो जेब्लानो गथ' जोनोम जाग्रोयो अब्लानो जोंनो बे माबाखौ होयो मा होनो बिथोनखौ होयो बेखौ जानांगौ होननानै बेनो जादों बोग्रों बिफाङा जों मानलायो दै जिङाव थायो बेयो जोबोर जोंनो गाइखेर साप्लाय खालामनायाव जोंनो जोबोद मदद होयो बांसिनानो बेखौ मिथिखायो थेवब्लाबो आं बुंबाय जेब्ला आं जानाय लोंनायनि नोंथांमोननि सिगाङाव बाथ्रा सावरायदों बोग्रोङा जोंनि थाखाय जोबोद मोजां बेखौ दाउ फिसाजों जोङो संनानै जाहोयो बेखौ जायोब्लाबो जोङो गाइखेर साप्लाय खालामनायाव जोबोद मदद होगोन बेनिफ्राय बेफोरखौ सावरायखांनायनि उनाव माखासे जोंहा मोननै मोनथामसो बाथ्रा फिसा गोसोआव लानो दंबावो बेनो जादों फिसा नाथाय जोबोर गोनांथार बेनो जादों जोङो गाइखेरा ओंखारासै गथ'आ गाबबाय बेनि गेजेराव आरो हस्पिटालाव थानाय समाव जों बायदिसिना गोदान बिमा जानानै गाराय सानाय बायदिसिनानि थाखाय जों जोबोद मा जायो टेनसन जाफ्राङो दुखु जाफ्राङो सिन्था जाफ्राङो गथ'खौ लानानै गावनि देहाखौ लानानै सानाय सुनायखौ लानानै बायदिसिना बेफोरनि गेजेरजोंबो जोंनि गाइखेर साप्लाय जानाया खमायलाङो जाहाथे बेफोरखौ जोङो खालामा जों जेब्लायबो टेनसन फ्रियाव थायो उन्दुनायखौ मोजाङै उन्दुनायखौथ' जों बहा गथ' गोरलै थानायाव मोजाङै उन्दुनो हानो थेवब्लाबो जोङो नाजायो जोंनि गोसोखौ जोङो फ्रियाव दोननो बेबायदि खालामोब्ला जोंनि गाइखेर साप्लाय खालामनायाव जोबोद मुलाम्फा होगोन बेनिफ्राय दङ जोङो जा बिमानि गाइखेर जा आहार बेखौ जोङो लासै गलै जोङो नानानै होनो थाखाय बा नानानै लानो थाखाय जोङो डक्टरा साजेसन होयो बेखिनि हाबाखौ जों मावनांगोन अब्लाना बेबायदि नानानै लायोबानो मा जायोनो गाइखेर साप्लाय खालामनो जानायाव गोबां मदद होयोनो बेनि थाखायनो जोंखौ डक्टरा बेबायदि लासै जेब्ला
गथ'नो गाइखेर दौनायनि सिगाङाव बेबायदिनि हाबाखौ मावनो थाखाय जोंखौ बिथोन होयो आरो बिनि उनाव दङ बेखौहाय साफा लाखिनाय क्लिन लाखिनाय मानो होनोबा बेयाव बायदिसिना मैला मैथाफोरा हाबनानै थायो बे मैला मैथाफोराबो गाइखेर ओंखारबोग्रा जुदि गुदुङाव हाबनानै गोथेनानै थायोब्लाबो गाइखेरा गोबां बिमानियाव गाइखेरा जमा जादोंब्लाबो गाइखेरा दङब्लाबो नाथाय बियो ओंखारबोनाय नङा जायनि थाखाय बियो गोबां बायदिसिना बेमार आजारबो जानो हागौ बिनि थाखाय डक्टरफोरा बुङो गाइखेर दौनायनि सिगां जेब्लायबो क्लिन खालाम जेब्लायबो साफा खालाम बेबायदि जायोबा गोबां सानाय सुनाय बायदिसिना जेंनाजों बिमाया सौसिनांनो गोनां जागोन आरो बायदिसिना बेमार आजार जानोबो बा गाराय जानोबो बेयावहाय माखासे चान्स थायो होननानै डक्टरफोरा जोंखौ बेखौ जेब्लायबो साफायै लाखिनो बिथोन होयो बेखिनियानो बेखिनिखौ जुदि जोङो खालामोब्ला जानो हागौ नोंथांमोनहा गाइखेर जानाय गथ'आ गाइखेर जानाय समावहाय गाइखेरनि माखासे प्रब्लेम माखासे गाइखेर ओंखारिनि प्रब्लेमफोरनिफ्राय एसेब्लाबो रैखा मोनगोन आरो आंनि बे भिडिअनिफ्राय एसेब्लाबो गियान मोनगोन अबेबा मिन्थियैखौ मिन्थिगोन बा मिन्थिखानायखौ बाथ्राखौ बुंदोंबा बे जेबो नङा नाथाय जुदि मिन्थियैखौ नोंथांमोननो जुदि मिन्थिहोनो हादोंबा बेयो आंनि थाखाय जोबोद गिदिर बाथ्रा मानो होनोब्ला सासे गथ'खौ जोङो 6 माससिमहालागै बिमानि गाइखेर दौथारनांगौनि गोनांथियाव जुदि जोङो बेखिनि हाबाखौ जोङो मावनानै जुदि जोंहा माबा मोनसे मुलाम्फा जायोबा बे जेबो गाज्रि बाथ्रा नङा बेनिखायनो आं सानबाय जाहाथे आं जानाय बा सोरबाया जानाय बेफोरबायदि प्रब्लेम बेफोरबायदिजों नोंथांमोना मोगा मोगि जानो गोनां जाया बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगां बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनहा माबाफोर गुबुन बाथ्रा मिथिनो मोनबाय बा मिथिफेरै बाथ्रा मिथिनो मोनबाय जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो आरो गुबुनाबो जाहाथे बेनिफ्राय माबा मोनसे गोदान बाथ्रा मिथिनानै लानो हायो बेबायदि नङा जे नोंहा हाबा जायाखै नोंनो नाङा होनना सानसेबाबोथ' जागोन बा नोंहा हाबा जाखांबाय फिसा फिसौ देरखांबाय नोंनो बे बाथ्राखौ नांला न'खरावथ' माब्लाबा नांगोन नोंनि फिसा फिसौनि बेलायावथ' नांगोन मिथिनानै थानायाथ' जेबो गाज्रि बाथ्रा नङा बा नोंहा हौवा मानसि नों बेफोरनि सोमोन्दै मा खालामनो मिथिनानै बेबायदि साननाया गोरोन्थि मानोना नोंनि न'खराव माब्लाबा नांगोन नोंनि बिब' बिनानावनो माब्लाबा नांगोन बेफोर बाथ्राखौ बुंनानै होनायावथ' मिथिनानै लानानै गुबुननो फोरोंनायावथ' जेबो गाज्रि बाथ्रा नङा बेनि थाखायनो आं सानो बेयो बयनिबो गोनांथार बाथ्राफोर मिथिनानै लानांगौ बाथ्राफोर बेखायनो गुबुनाबो जाहाथे बेनिफ्राय माबा मोनसे मुलाम्फा मोनो माबा मोनसे गोदान बाथ्रा मिथिनो मोनो गुबुननोबो शेयार खालाम आरो जुदि बेबायदि भिडिअ नोंथाङा नायबाय थानो गोसो दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ मदद होबानो जाबाय गोजोन्थों